खुलुमबाय लोगोफोर मैयाहाय जोंनि आफादनिनो सेंग्रा बिखुंफुं बिथांमोना पुलिसनि एडिजिपि नावहाय आरो गुबुन गुबुन लिडार पुलिस डिपार्टमेन्टआवहाय माखासे नैबे सार्टिफिकेटखौ लानानै बिथांमोना सावरायहैदोंमोन आरो कयेकटा जिनिसखौ मोनथियैखौ बिथांमोनाव सोंहैनानै माखासेखौ मोनथिबोदों थ' बिथांमोनानो मोननैसो ससे आंनो भिडिअ खालामनानै हरदों बिथांमोना मैयानिफ्राय बुंबाय थादों जे बे ससे भिडिअखौब्लाबो सारमोना एसे हगारनानै हो होननानै बुंबाय थादों थ' जोबथारनायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंहैबावगोन नोंथांमोना बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसेब्लाबो खोनासंनानै लायोब्ला मोजां जागोन खारन नैबे सार्टिफिकेटखौ लानानै दिनैनि दादे जोंनि बिथां MCLA बिसावरायग्रा बिथाङा मोनसे सार्टिफिकेट बिथांल' नङा इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड इन्डिया बेखौ जमायैनो सावरायलायनानै मोनसे सार्टिफिकेट हरनाय जादों बे सार्टिफिकेटआ दिनैहाय बबाव सोलिगोन बबाव सोलिया मा खामानियाव सोलिगोन आरो मा खामानियाव सोलिया आरो सोरबायदिया मोननो आरो सोरबायदिया लानाङा ना बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना खेंफोरथिखौ होदों बा पुलिस डिपार्टमेन्टआवहाय सावरायना फैनानै बिथांमोना माखासे खोथाखौ बुंदों थ' बिथांमोना मा खोथा बुंदों जों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लानि गिबियावनो जों दा मोनसे गोनांथार निउस होनो नागिरदों आरो ना माने जों मोनसे डाउटखौ माने जों दिनै क्लियार खालामफैदों आरो मोनसे स्पेसियेल ब्रान्सआव फैनानै काहिलिपारायाव दा जों बेखौनो गासिबो लोगोफोरनो मोनथिहोहरनो सानदों मानो होनबा माखासे खामानिया जाफुङा बा केन्सेल जाजानो गिनानै बेनि थाखायनो डाउटखौ जों दिनै क्लियार खालामफैदों आरो माखासे खोथाखौ बेबो रायलायगोन आंबो रायलायगोन जों सानैजोंना डिसकास बानायनानै माने ओरैबायदि जोंनाव एक्साइटेड जादों आरो जों बे सारमोननिफ्राय खोथाखौ खोनानानै गरम जानानै गासैबो लोगोफोरनो मिथिहरनो थाखाय जोङो दा बे भिडिअखौ लाबोनाय जादों बेवहाय जों माने एडिसनेल फार्स्टआवथ' जों IGP जों रायलायदों माने IGP आहाय माने बे सासे मा होनोमोन बिदि स्टिफेन बे सोनानै हरो बे मा नाम दं कामिनिका जों माने जों रायलायनो थांदोंमोन बिथाङा माने जोंजों रायलायाखै आरो ना थेवब्लाबो जोङो माने एखेबारे आरोबाव फिर खेबसेबाव माने हाबहैनानै जों माने एन्ट्रि खालामफिनबावबाय आरो ना जोङो एडिसनेल एसपि सारजोंनो जोङो रायलायथारसै होननानै आरोबाव जों खेबसे एन्ट्रि खालामफिनबावबाय आरो जोङो एन्ट्रि खालामनानै जोङो दसे उनाव जोङो नेबाय आरो ना बिदिनो आधा घन्टासो नेबाय नेनानै ओमफ्राय जोङो उनावहाय लिंफैबाय आरो ना जोंखौ रायलायनो थाखाय सारा लिंहरबाय ओमफ्राय जोङो रायलायहैबाय सार जोङो एक्स इन्डिबिनिफ्राय फैदों दा मोनसे आसाम पुलिसनि नटिसआव होदों दि एक्स इन्डिबिफोरनि थाखाय 2% रिजार्भेसन बे रिजार्भेसनाव खाबु मोननो थाखाय एक्स बे मा होनो बेखौ जोंनो माबानि एक्स सार्टिफिकेट माने काहिलिपारानि एसबि ब्रान्सनिफ्राय एसबि हेडक्वार्टारनिफ्राय सार्टिफिकेट नांथारगौ होननानै मोनसे नटिसआव लिरनाय दं बेनि थाखाय जोङो माने सारमोननिसिम कनफार्म लाफैनाय जादों सोंफैनाय जादों बे सार्टिफिकेटखौ मारै मोनगोन मारै मोना बेखौ डिसकास खालामफैदोंमोन आरो जों दा ओमफ्राय जोङो नै सावरायग्रा सारनिफ्राय जोङो मोनसे फरवार्डबो लानानै फैदों होननानै माने खोन्थाबाय आरो ओमफ्राय सारा नायबाय आरो ना सारा ओरैनो आरो बेखौ नायनानै बे सार्टिफिकेटखौथ' जोङो डाइरेक्टलि नायनानै हरनो हाया माने जोङो बे मोनसे नोंसिनिजों मोनसे चेक होदों ना चेक होदों सोंबाय आरो औ होनबाय जोङो होनबा जों माने बे चेकनि थ्रुयै नायना हरगोन नोंसिनि जोङो डाटाखौ नायगोन ओमफ्राय नोंसोर खैजन फैदों होनबाय आरो ना जोंखौ सोंबाय जों 15 जन फैदोंमोन सनितपुरनि माखासे दं बाक्सानि माखासे दं ओमफ्राय जों क'क्राझारनि ओमफ्राय बुंबाय जों गासै टटेल 15 जन ओमफ्राय बुंबाय दि सारा नोंसोरनोबोथ' हरबा बै बेलेगाबो लांफैबाय थागोन बेखायनो जों दा माने डाइरेक्ट बिसोरो जोंनि मेन क'क्राझाराव बे सारा फन हरनानै बुंहरबाय आरो डाइरेक्ट माने गाबोननो फाथायनांगौ बेफोरबायदि माने गाव खबर मोनाखैमोननो माने जों बिजि थायोनो खामानि ओमफ्राय जों बै नटिफिकेसनखौ खिथादों आरो ओमफ्राय होमबा बिदिसो जादों मालानिफ्राय जाया अनलाइन होननानै सोंबाय बियो ओमफ्राय बुंबाय जों 15निफ्राय 1 थारिखसिम होननानै होमबालाय गोबाव दंबावो होनदों आरो गाव डाइरेक्ट एसपिफोरनाव थाना थानायाव एसपिफोरनाव फन डाइरेक्ट बानायहरखादों गावनो ओमफ्राय गाबोन बा समफोरनि गेजेरावनो बे जोंनि बे जे लेखा फट' माबा जेनेबा बेनिफ्राय थांगोन आरो गुवाहाटि मेननिफ्राय
लगे लगे सारा फन हरदों आरो ना फन हरनानै माने एसपि सारनावहाय फन हरनानै बे नटिसखौ हरदों आरो बियो माने गाबोन नङाबा समनियाफोरनिफ्रायनो माने गावबागाव डिस्ट्रिक्टआव फैसिगोन आरोखि गाव बिजों डिस्ट्रिक्टआव खबर लानानै जुदि बाहायथ' बिदारिं जागोन जों बेनिफ्राय हरनो हानाय नङा जुदि आरो नोंसोरनो हरोबा आरो माखासेफ्राबोथ' फैखागोन गैयाबाबोथ' 4,000-5,000 मानसि बिदारिं जागोन जायखिया जाय बिथांमोना चेक मोनदों बिसोर गासिबो मोनजोबगोन आरो बिनिफ्राय गासिबो गावसोर बै चेक मोननाय सिरियालखौ नायनानैसो फारि फारि बै बुस्थुखौ लेखाखौ हरगोन जाहैबाय जेसेबांखिनि मोननांगौ बिसोर मोनजोबगोन गासिबो बिदि खोथा बुङो माने बिसोर ओरैबादि थने माने डाटा लिस्टखौ नायनानैसो बै सार्टिफिकेटखौ हरगोन माने बिसोर जायखिया जोंनि सिगाङावबो मोजां रिसपन्स रायलायदों आरो जोंनाव डाटा दंजोबखायो नोंसिनि पुलिस भेरिफिकेसन जानाय फैसा चेक मोननाय जों बै चेक मोननाय लिस्टजोंसो जों फारि फारि नायनानै हरगोन होनदों सारमोना दा माने जों बे रायलायनायखौ माने जों एसे भिडिअबो लानो नागिरदों ओमफ्राय भिडिअ लानोथ' खाबु होआसै माने फनखौनो सोहोआखै सिभिलावनो दोनलांजोबखादों जों फनखौ दा रुमावसो थाबाय नै दा जों मोनानायखाय गुवाहाटियावनो दं एखेबारे जोङो फुङावनो फैदोंमोन फुङाव फैथारनानै जोङो मोनाजासिम जोङो बेलासियावसो रायलायदोंमोन औ बेलासियाव नेबाय थायो कामिन्दी खानाव थिनहरलायबाय कामिन्दिखायाबो जोंखौ रायलायबाय बुंहरलायबाय ADGP जों फार्स्टआव IGP जों रायलायदोंमोन आरो IGP आ बुंबाय ओमफ्राय कामिन्दी खानाव फन हरदोंना IGP आ ओमफ्राय कामिन्दी खानि माबायाव थांबाय जों क्वार्टाराव ओमफ्राय डाइरेक्ट कामिन्दिखाया आरो बुंहरफिनबाय एडिसनेल थांनानै ओमफ्राय दाना एन्ट्रि खालामनानै दसे जों थाहैबाय ओमफ्राय उनाव एडिसनेल सारजों रायलायबाय ओमफ्राय बेखौ बुंबाय आरो दा एडिसनेल सारा माने जोंनि माबायाव थाना हरसिगोन आरो बिसोरो जेसेबां थाना दङ साननै सानथामनि गेजेराव सहैसिगोन बेफोरबायदि बुंदों बै डाटाजों लिस्टजों टर्न नायनानै गावसोर हरसिगोन आरो बिदि बेबायदि बुंदों जों बेखौनो जास्ट माने एक्साइटेड जादों गोसोआव गरम जानानै भिडिअ लाबोदों बिराद डाउट मोनथारदों आरोना बे जिनिस बे लेखाजों अनलाइनआ हाबगोन ना हाबा साननानै जों डाउट जानानै सोंफैथारनाय माने जोंनि डाउटखौ जों क्लियार खालामफैनाय जाबाय ओमफ्राय जों सिरि थानो हागौमोन जा माखासे जोंनि लोगोफ्रा माने अनलाइनखौ सोगौबा बिथांमोना बायसान्सनि केन्सेलफोर थांजानो गिनानै जों बे भिडिअखौ लाबोग्रोनाय जाबाय आरो दा एक्सुवेलि बे खामानियाथ' जोंनि नङामोन थेवब्लाबो माने जों डाउटखौ क्लियार खालामफैनाय जाबाय हरदों मादों जों बिदि जेबो सोङाखै सार बे आसाम पुलिसाव बे मोनसे रिक्रुइटमेन्ट ओंखारदों बे रिक्रुइटमेन्ट ओंखारनायाव मोनसे नटिस दङ काहिलिपारा ब्रान्चनिफ्राय सार्टिफिकेट लाबोनानै आपल'ड खालामफानांगौ बेबायदि नटिस दंखायसो जों माने सावरायग्रा सारा मा बुंदों दे जाय साख्रि लागोन नङा होमबा बे बुस्थुआ लेखाखौ लांफैनो हासिगोन होननायखाय जों लायबाय नङा होमबा ओमफ्राय बे बुस्थुआ दि बै नटिसावदि होथारदों दि काहिलिपारानिफ्राय लाबोथारनांगौ नङा होमबा काहिलिपारानिफ्रायसो जुदि बिनिफ्राय होदों बायदि साइना सावरायग्रा सारानो दं नङा होमबा आरो सावरायग्रा साराथ' एस ग्रुपनिल' नङा होमबा प्रेसिडेन्ट जुदि बिनिल' साइन थायो बिथांमोनाथ' रेसपन्स होखानाय नङा दाथ' बे खोथा बुंनायाथ' सारा बे माने रेसपन्स होथारैबो होननानै बुङाखै माने बेजों नायनानै आरो डाटा बै डाटाखौ जायहा नैबेयाव नामबो दङ जाहैबाय ओमफ्राय जायहा डाटायाव नाम दंखायो माने चेक मोननाय भेरिफिकेसन जानाय बेजों मिलायबासो नैबे लेखाजों बै चेक मोननाय डाटाजों नामजों मिलायबासो माने सारमोनहा दा जोंनो गावसिनिफ्राय नैबे काहिलिपारानिफ्राय लेखाखौ जायो नालाय क'क्राझार थानायाव हरगोन आरो बेबायदि बुंदों सारमोनहा बेनो आरो खोथाया माने बिथांमोनहा बे एक्स इन्डिभिसनि अनगा माने बे 2% खथायावहाय माने बिदि लेखाखौ लांगौ नङा होमबा बे पाब्लिकफ्राबो आलदा मानसिफ्राबो बिसोरो माने हानाय नङा आरो बे लेखाजों माने डाइरेक्टलि हरनाय नङा माने गासिबो बै बाय'डाटा नायगोन चेकखौबो नायगोन होननानै बुंदों चेकखौ नायगोन ओमफ्रायसो हरगोन भिडिअआ बेनोमोन आरोना ना जोंना भिडिअ बेनोमोन माने जों लोगोफोरखौ क्लियार जाथों होननानै सोरबा डाउट दंबा अननानै गासिबो क्लियार जादों जों दिनै जेसेबां सोंनानै मोनदों बे भिडिअखौ जों नोंसिन शेयार खालामनाय जाबाय आरो गोजोनथोंसै दे लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय